Arup Kumar Dey. Arup Kumar Dey asır beko miti raवबो गैया फकिरा ग्राम समस्तिनिफ्राय बिथाङा GM-मोन आरो दा बिथाङा EM आरो बिथाङा सावस्रि बिफाननि BTC नि EM बिथाङा BJP पार्टीनि सासे पलिटिशियान माने एलआइ सरकाराव दङ AJP BJP UPPL एलआइ सरकार सोलिबाय थादों स बे सरकाराव बिथाङा सावस्रि बिफाननि EM फेमिलि वेलफेयार बायदिसिना बेबायदि आरो देहा सावस्रि हेल्थ फेमिलि वेलफेयार नि बिथाङा मन्त्री माने BTC नि मन्त्री होननानै आं बुंगोन बिथांखौ स बिथाङा जोबोर मोजां बर'बो रायनो रोंगौ जोबोर मोजां इंराजिबो रायनो रोंगौ बांद्राय बैसो जायाखै 1983 नि जोनोम स बिथाङा ओरैबायदि मोनसे गिलु बालु सेन्टेन्स बुंदों मैयानि तारिखनिफ्राय दिनैसिम भाइरेल जाबाय थानाय नुदों स बिथाङा मा बुंदों only 1 second बिथाङा बुंदों only 1 second माने मा 1 second नोंथाङा सानदों मा 1 second मा गिलु बालु बुंखो बिथाङा बुंदों BTC सरकारा only 1 second 1 second बो नाङा दसे समबो नाङा सानसेबो नाङा घन्टासेबो नाङा 1 मिनिटबो नाङा बे टाइपनि बाथ्रा बुंदों मा नाङा बे जाहैबाय मा BTC नि BTR नि दा थानाय सरकारखौ सिफायनो थाखाय BJP नो 1 second बो नाङा गोसोबा BJP आ बे सरकारखौ सिफायनानै हारसिंनो सरकार दानो हायो नाथाय दा खौसेयाव थानायखाय बे खामानिखौ मावाखै माने BJP आ ओरैबायदि अनफावरि माने अथ'स गावसोर सरकार दानो हायोमोन गोसोबा नाथाय बेबादि खालामाखै आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना बर' सुबुंफोरा बे सेन्टेन्सखौ खोनानानै जानो हागौ दुखु मोनदों स गोसोबा प्रमद बर' बिथांनि गोविन्द बसुमतारी बिथांनि बे सरकारखौ सेकेन्डआवनो सिफायनो हायो BJP आ बे जाबाय अरुप कुमार देनि बुंनाय अरुप कुमार दे बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों मा बे बाथ्रायाव रियेलिटी दङ मा BJP आ गोसोबा बे सरकारखौ सिफायनो हायो डेलिमिटेशन स डेलिमिटेशनखौबो बिथाङा जोबोर मोजाङै बरायदों स बेनि आन्दोआव मा दं बिथाङा डेलिमिटेशनखौ जाबायदि सेन्टेन्सआव बुंदों बै डेलिमिटेशना जों बर' सुबुंफोरनि थाखाय बबे बिथिङै लाब जायो मा बिथिङै लाब जादों स जों मोनसे बाथ्राखौ नाहरबा नुगोन माने बयबो हारिफोरा बयबो गाव गावनि रक्षा कवचखौ नाहरगासिनो थादों आरो बिथाङा गावसोरनि रक्षा कवचखौ नाहरनानैसो बे बाथ्रा बुंदों नाथाय बेवहाय बर'फोरनि जेबो रक्षा कवचखौ आं नुहुराखै स बिथांनि बुंनायनि टारगेटआ मा BJP आ गोसोबा सरकार दानो हायो 2024 मायथाइयाव मा जागोन बेखौ बुंनो हाया स दिनैनि थासारियाव आङो अरुप कुमार देया जाय बाथ्रा बुंदों बिथांनि बुंनायखौ आङो गाज्रि मोननानै बुङाखै बे बाथ्राखौ बिथांखौ इनसाल्ट खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुङाखै बिथांनि बुंनाया जोंनि हारिनि थाखाय मा लेसन मा सोलोंनो गोनां दङ बेनिफ्राय जों मा बुजिनांगौ दङ बेखौसो आं दिनै बुंगोन जोङो रमान हांखोनि बिग्रायनायनि नामाव माखासे जिउ जोब्बाय बर'लेण्डनि बिग्रायनायनि नामाव माखासे जिउ जोब्बाय जायखिजाया जोंनि मोनथायनि थाखाय राइट्सनि थाखाय जोङो माखासे बेबायदि दाबि धरना हाथियार लानानै बिग्रायनाय डेम'क्रेटिक भाबै बिग्रायनाय माखासे सम बरबाद खहा जाबाय जिउ जोब्बाय जिनाहारि जाबाय गोबां समाव गोबां जाथाय जालांबाय गोबां मुंख्लं जालांबाय आरो दिनैनि थासारियाव जों दिनै मा खोनादों गोसोबा BTR नि सरकारखौ BJP आ फोजोबस्रांनो हायो डेस्ट्रय खालामनो हायो इन 1 सेकेन्ड विदिन 1 सेकेन्ड बा आंथ' ओरैसो बुंबावगोन BTR नि सरकारखौ दा थानाय सरकारखौ BJP आ माने गोसोबा नो टाइम जेबो सम नाङालासिनो सिफायनो हायो स बेबायदि बिथाङा बुंदों आंनि नोजोराव स दिनैनि थासारियाव जों मानो बेबायदि बुंजानो गोनां जाखो एसेबां जों बिग्रायबाय एसेबां दावहा नांबाय एसेबां जोङो धरना होबाय एसेबां जों म्लेस होनजाबाय जारिमिनावबो बा जों माइथोलजिनि बाथ्राखौनो बुं जोंखौ किरा दोनोमोन म्लेस होनोमोन बायदिसिना होनोमोन गोथां जाग्रा केसाय खावा बायदिसिना होनो कास्रि होनो स एसेबां जोङो सहायनायनि उनावबो दिनैसिम जोंनि मानसिफोरा मानो बुजियाखै जों मानो खौसेथि नङा दिनै जोङो जुदि खौसेथि नङाबा जों बेबायदि बुंजानो गोनां जागोन आदिबासि सुबुंफोराबो जाय सुबुंफोरा जोंनि आसामनि माब्लाबो थागिबि नङा बिसोरबो जोंखौ दमलायनो हानाय जाबाय सासे सानै मानसिया होदों नंगौ बेखौ जों गासै जातिखौनो बुङाखै नाथाय सासे सानैया बोरै दम होनो हाखो माबोरै दम होनो हाखो स बे जादों जोंनि खौसेथि गैयिनि थाखाय स खौसेथि गैयाबा नोंथांमोना ओरैबायदि अद्भुत नुलांबाय थागोन फिउचाराव गासै बर' सुबुंफोरखौ होनदों ओरैबायदि गोमोथाव नुलांबाय थागोन ना मोनसे समाव सासे माने 2 बोसोर 3 बोसोरनि गथ'आबो जोंखौ दम होगोन मोनसे समाव आं बेबायदि बुंगोन स बे सरकारखौ 1 सेकेन्डआवनो सेफायनो हायिया सोरनि दाय मिथिगोन ना बेयो अरुप कुमार देनि दम नङा बेयो सोरबा BJP नि दम नङा बेयो जोंनि भटारफोरनि बर' भट होग्राफोरनि ट्राइबेल सुबुंफोरनि भट होनायफोरनि गोरोन्थिनि थाखाय जादों
जों खौसेथि नङा गोसोबानो पार्टी बानायो जोबोर फिसा जायगायाव थानानै मोननै पार्टी बर'फ्रा BPF UPPL आरो नेशनेल पार्टीयाथ' थाबायानो आरो आसामनि गुबुन गुबुन लकेल पार्टीयाथ' थाबायानो आरो बर'फोरनि गेजेराव हायोबा आरोबाव दिहुनबाव रन्जन दैमारि ग्रुपआबो आरोबाव दिहुनबावथोसै मोनसे ग्रुप स' बेबायदि पार्टी जुदि बानायबाय थायोबा बर' हारिया डेस्ट्रय जानो बारा गोबाव नङा स' बर'आ मायाव गावाखै NDP आ मोनब्रै थुख्रा जादों एबसुआ गावदोंमोन आरो नोंथांमोना सम नायबा नुगोन माने दा पलिटिकेल पार्टीयाबो मोननै हायोबा मोनथाम मोनब्रैसो जा अब्लानियाथ' बेबायदि बुंगोनानो अरुप कुमार दे नङा गाबोन सोरबा सुथुर कुमार देयाबो फैगोन दा बिदिब्ला नोंथांमोना थारैनो बुजिदो जोङो दिनैनि थासारियाव मा खालामनांगोन बिदिब्ला बेबायदि सेन्टेन्सखौ नोंथांमोना मोनसे वार्निं होननानै सानना ला स' जोंनि हारिनि थाखाय वार्निं होनना सानना ला जोंनि हारिया खौसे जानायनि समा सफैबाय जोङो पलिटिकेलि जुदि स्ट्रं जानो गोनांबा जों गासैबो बाद बिबादखौ दोनथ'नांगोन रायखुमानाय बुंखुमानाय इनसाल्ट खालामनाय गोरोन्थि दिहुननाय बायदिसिना बेबायदि बुंनायखौ गारनांगोन UPPL नो भट हो BPF नो भट हो बेवहाय जोंनि थासारिया खिन्थु जोबोर बिपदजनक स' जोङो जेब्ला हिरा करनिया जेब्ला इलेक्सन देरहानानै MP जादों BTC निफ्राय बै समावबो जों बुजिना लानो रोङाखै जों खौसेथि गैयाबा मा जानो हागौ बेनोथ' मोनसे माने वार्निं ना बिथाङा बेबायदि देरहानानै MP जानाया जोंनि BTC एरियानिफ्राय बेनोथ' मोनसे वार्निं जोंनि थाखाय आरो अरुप कुमार देया समा फैस्लाबियावनो वार्निंखौ होबाय मानोना डेलिमिटेसनाबो जोंनि थाखाय मोनसे वार्निं स' गासैबो बिथिंनिफ्राय जोंखौ वार्निं होगासिनो थादों इसोरा जोंनो दिन्थिगासिनो थादों नाथाय जों मोनसे खामानिखौ दाबो मावाखै जों धरनाथ' होगोन नाथाय मोनसे खामानिखौ दाबो जों मावाखै जोङो इउनिटि जानो रोङाखै मोनसे जानो रोङाखै आंनि बादिबा बर'फोरा मोननै राजखान्थि हानजा थानाया जोंनि थाखाय बयनिख्रुइबो मोनसे डुम्स डे बादि जादों माने बे मोनसे पइन्ट अफ डिस्ट्राक्सन होननानै आं बुंगोन मोननै राजखान्थि हानजा थानाया जोंनि बर'नि थाखाय जोबोर गिदिर खैफोद आं बेखौनो बुंगोन दिनैनि थासारियाव जानो हागौ गोबां सुबुङा गाज्रि मोनगोन मोनबालाय मा जानो माने गावदो गाव सामा मोननाय जागोन एख' लाबथ' जाया मानोना जों जारिमिननिफ्राय जेबो सोलोङाखै जोंनि हारिया दिनैसिम जों जारिमिनाव जिखिनि गोरोन्थि मावदों मोनसेबो सोलोङाखै PTC आरो एबसु जाबायदि मोननै जादोंमोन बै समावबो जों जेबो सोलोंदिया NDP BLT जानायावबो जों जेबो सोलोंदिया NDP आ मोनब्रै थुख्रा जानायनि उनावबो जेबो सोलोङाखै जों आरो दिनैनि थासारियाव BPF UPPL जानानैबो जों जेबो सोलोंनो हायाखै होननानै आं बुंगोन रायजो राजा नोंथांमोना मोनसेल' बाथ्राखौ सान बाखि X Y Z A B C D बायदिसिना ओरै जुक्ति बायथाबो जेबो जाया मोननैबो हानजाया मोनसे जानांगौ अब्लासो जोंनि हारिया गसंथानो हागोन पलिटिकेल पावारा जोंनिया फैफिनगोन नङाबाथ' नेक्स्ट इलेक्शनाव जों डेस्ट्रय जानायनि चान्स दं मानोना बे डेलिमिटेशना बै खसराया जुदि फाइनाल जायोबा कहीं की रहने वाला नहीं है कहीं क्या रहने वाला नहीं है जोङो माने मोनबो स्टेटास थानाय नङा बर'फोरा आं बेबायदि बुंगोन गोबां साननो हागौ बायदिसिना जुक्ति होनो हागौ सोरबा जुदि पलिटिकेल साइन्सआव जुदि PhD खालामदोंबा बायदिसिना लेक्चार मारिनो हागौ आंथ' बुंनो हागौ ऐसा नहीं हो सकता है नङा होने वाला है आंनि नोजोराव जानो थांगासिनो दङ जोङो माइनरिटि जानो थांगासिनो दं पलिटिकेल माइनरिटि जानो थांगासिनो दं जानो हागौ पपुलेसना जोंनिया एसेबां खम नङा नाथाय जों पलिटिकेल माइनरिटि जानो थांगासिनो दं स' बे पलिटिकेल माइनरिटि होबथानोबा जोंनि आखायाव मोनसे लाथार दङ जों गासैबो मोनसे जानांगोन दसे समनि थाखाय बावगारथ'दो गासैबो नांलाय खमलायखौ माने जों खौसे जानांगौ आं गासैबो इउटिउबारफोरखौ मोनसेल' खावलायगोन बेखिनियाव ससियेल मिडियानि थ्रुयै ओरैबायदि मोनसे जांख्रिखांनाय लाबो गासैबो बर'फोरा खौसे जानांगौ माने आंथ' ओरै बुंगोन गासैबो बर'फोरा खौसे जानो थाखाय जिखिनि बेबस्था लानांगौ गासै जायफोर इउटिउबारानो जा ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सारानो जा जियानो जा जायफोरा बर' सुबुं बिथांमोना गासैबो मोनसे नङा मोनसे बबेबा पार्टिं बर' हारिनि खौसेथि जानायनि थाखाय माबा मोनसे अबदान नांगौ खुगाजोंनो जा आखाइजोंनो जा नलेजजोंनो जा सोलोंथाइजोंनो जा लेक्सारजोंनो जा भाषणखौनो जा जियानो जा सोरखौबा बुंनायजों जा स' बेबायदि माइन्ड वाश खालामाबा जानाय नंला बर' माहारिनि सुबुंफोरखौ नङाबा मा जागोन जोंनि हारिया थेर बेथेर जानायनि मोनसे लामायाव फैफिनबाय पलिटिकेलि दुरबल जायोबाथ' नोंथांमोना मा जायो मिथिखागौ पलिटिकेलि दुरबल जानानै जोङो माबायदि सहायबोदों आगोलनि समफोराव बेनि अभिगताखौथ' गासैबो बर' सुबुंफोरा दोनखायो दा जानो हागौ दिनैनि जेनेरेसना गैया नाथाय जायफोर सुबुंफोरा खमसे खम 50 बोसोर 60 बोसोर 45 बोसोर बिथांमोनाथ' सब मोनजोबदो जेब्ला जोङो पलिटिकेलि जों डिप्राइभमोन मामोन बै समाव मोनखादो आरो मोननानै दिनै मानो बावगारलांखो स' जोबनायाव आं बेखौनो बुंगोन अरुप कुमार देया जाय बाथ्राखौ बुंदों बे जोंनि हारिनि थाखाय सोलोंनांगौ समा सफैबाय जों खौसे जानायनि समा सफैबाय जों इउनिटि जानायनि समा सफैबाय
जोङो आरोबाव नायनायनि सम गैला जों आरोबाव नेबावनायनि धैर्य हमनायनि सम गैला जों खौसे जानांगौ आं बेवहाय सोरखौबा दावहा नांनायनि बाथ्रा बुङाखै दिनैनि थासारियाव जों जुदि दावराव दावसि सोरबा बुदलायबा जोंनि खौसेथिया डेस्ट्रय जागोन आरो दिनैनि थासारियाव जों मोनसेल' हाथियारखौ लानांगो बेनो जाबाय इउनिटि माखासे जोंनि बेबायदि संगठनफोरनियावथ' मोनसे सोदोबा अरायबो थाखायो बे मट' हिसाबै थायो बे जाबाय इउनिटि जाबायदि एबसुनियावबो दङ इउनिटि नाथाय बे इउनिटिया मा बास्तबाव जादों जायाखै स' मट'आ इउनिटि जादों नाथाय बेबायदि इउनिटि सोदोबाथ' गुबुन गुबुन आफादफोरनियावबो दङ खालि एबसुनिल' नङा गुबुनफोरनियावबो दं गुबुन जेसेबां संगठन दं नाथाय मा बर'फ्रा थारैनो इउनिटि जादों दिनैसिम जायाखै इउनिटि गैयिनि थाखायनो जों दिनै पलिटिकेलि डिप्राइभ स' फ्रेन्ड्स माबाफोर जुदि हारिनि थाखाय गोरोन्थि राव बुंफ्लांदोंमोनबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय नाथाय नोंथांमोना अरायबो गोसोआव लाखि माइन्डखौ माने डाइभार्ट खालामदो नोंथांमोना जे खौसेथिथिं माबायदि लांनो हायो एनि टाइम एनि वे जेराव हायो जेरै हायो बहा हायो जायहा हायो जाय हायो सोरखौ हायो सोरजों हायो माबोरै हायो माबोरै हाया बबे लामाजों बबे अख्रांजों बबे नावजों बबे बाहनजों जायखिजाया राहाजों एनिवे एनि टाइम माने एनि हाउ इउनिटि जानांगौ बर' माहारिया थेंक इउ